Hello guys, welcome to my guide. Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ बे आंनि बड' भेकेसन YouTube channel बरायबाय। दायो आं नैबे बुरलुंबुथुर दैमा सेराव दंफैयो। काहिबारि गामियाव। दायो आं माने नाव सायाव दं आरोना, नाव गाखोदों, दै बारगासिनो। लोगोफोर जों नै दायो नाव बारबोबाय, बारनानै दायो ओंखारबाय आरोना, माखासे ससेखौहाय लायासै। दायो जों नै दैनि गेजेर गेजेर बरिया बेरायगासिनो। गाइस जों बारफिनबाय आरोना दैखौहाय। लोगोफोर जोङो दा ओरैनो बरिं मोननायखाय बेलासि जाबाय नालाय बार जानो थाखाय एसेबां गरम न' सिङावबो थाबाय थानो हाया, बिनि थाखाय जों साइथिं सेर साइथिं गेजेर गेजेर थाबायलांगासिनो। फट'शुट खालामहैनि बै दालाङाव, दिफानि दालाङावहाय, बेवहाय थांनो नागिरदों। सेमोन साफुरि एकदम बरिया नुखायोलै, सयथिबो माबाया मा होनो बेकग्राउन्डखौ बिराद बरिया नुखायो, मिथिबाय? सेमोन साफुरि ओरैबायदि समायनाखा। लोगोफोर एकदम नोंसोर मानो इसिबां नायालासिनो थायोब्रा, नायजोबनांगौ फुरा। जों माखासे गेजेराव बायदिसिना बुंलांथारो, एकदम एन्जय खोथा। मालै नोंसोरलाय थै, आरो बैखौ गावसिला बायदोब्रा, साबस्क्राइबफोरखौ थुग्रिला बायनांगौ आरो लोगोफोर सेयार खालामलाबाय। थै मा ओरैनो थाबाय थायो बेखारलाय, बारा टाइम नाङाथ', 1 मिनिटबो नाङा, सेकेन्डआवनो हायो बेफोरखौ। लागाव नायलांबाय था। नै जों बहा थांगोन आरो माखासे सिख्लाफोरबो लोगो हमनो नागिरदों। जों बै बे नुहुरनाय रोमै नुहुरनाय बै बे दालाङावहाय थांनो नागिरदों जों। माखासे नै बेनो सिनारिया सेमोनसाफोरनि बरिया नुबाय, बैयाव भलिबल गेलेगासिनो। ओरैजाय नाय हिपहप नुखायो, खिन्थु खुवा सिं आंथ' बै मा होनो खुवानि सिंहाय हाबनो नागिरदों। मानो होनब्ला हाबनो गोसो जादों आरोना, बै खुवायाव बिरथिंलाबायनो दाउफोर बायदि। एकदम दाउ जानाय मोनबा बिरलांनानै हाबिरलायगौमोन आं, मा सिख्रि सिख्ला मोदायफोरजों लोगो हमलाजोबगौमोन। बाला माथो मोनदों। बहा थांगासिनो दा? सिमेन सापुरिनि ब्रिज दालाङाव थांदों जों दा। ब्रिज दालां माने लोगोफोर, नों नायबाय थानायखौ आंनो नांगौमोन। सानसे समाव आं सासे सिख्लाखौ ओरैबायदि गोसो थोदोंमोन, बे सिख्लाया आंखौ ओरैबायदि फार्स्ट टाइम गोसो थोनानै ओरैबायदि दुखु गालांबाय दि बे सिख्लाखौ आं दा मोनफिनबा लाबावगोनसो। आङो लाबावो, आंबो लागोन नेक्स्ट गार्लफ्रेन्डखौ मोनफिनबा। गुडबा S+R माने या आंसालै ससमा गाननि र'। उफ मेंखायो, ओइ मेंदों। वाइ बाबा, आरे बाबा वाइट लागाव उफ। आं दाना साइरि हगारथ'नाय जायाखै दै, माने गरमजोंहाय समखौनो मोना आरोना। साइरि बुङो मा होनो, मा होनबावनांगौ जाखोनो, हो मा होनबावनांगौ जाखो? गुरै लोगो मा होनबावनांगौ जाखो?
फैयै मोनफैबाय जों दालाङावहाय। स' गाइस लोगोफोर जों दायो बहुद जायगा गिदिंनानै न'आव थांनो नागिरबाय। जों दायो थांगासिनो। बिराद बरिया नुखायो दै जेनेबा माबाखौ आरोना जायगाखौ ओरैबायदि नै स' लोगोफोर जों माने बेरायना फैबाय आरोना। बेरायखांनानै माने दा मोनाबाय नालाय साना हाबबोबाय टाइमबो जाबाय। ओमफ्राय टाइम जानायखाय जों माने न' फारसे आवगायबोफिनबाय आरो न'आवहाय थांफिनसै। माने बै बेकग्राउन्ड सिनारिफोर बिराद बरिया नुयो। ओरैबायदि समायना ना कालारिं जाखायोल' सयथिबो बानायखाया आरोना बेखौहाय माने डाइरेक्टनो केमेरायावनो जाखांखायो आरो बिदि बरिया नुखायो नै। रोमै नुनानै दालाङाव थांना फैदोंमोन जोङो। दा थांफिनसै गाबोन न'आव थांनांगौ। शुटिंआ जोब्बाय माखासे दा हरावहाय भइस रेकर्डिं होबानो जाबाय। थ' लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजां दं। दायो माने भिडिअ'खौहाय आंनि बे बड' इडुकेसन इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो नोंथांमोनखौ खनसे बरायफिनबाय। नोंथांमोना फिन खनसे नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन आसा खालामो। थ' बिदिब्ला बयखौबो बिदाय होनाय जाबाय। आंनि दिनैनि बे ब्लगिं भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय टाटा।